गुन्दालाय बाहाय हाग्रामानि फिफायानो फैदोंना बाहाय साद्दाम हुसेइन गाद्दाफि लादेन सबसे गिदिर गिदिर दुनियानि गुन्दाफ्रा दिनै थैजोबलांबाय बुथारजाबाय सोर बेलाय एडल्फ हिटलार पृथिबि जै खालामग्रा हिटलाराबो गावनि स्पिनि रिभल्भारजों गावथारना लानांदों सारेन्डार जानांदों हाग्रामायालाय बेसे गिदिर गुन्दालै भाई बिटिसिनिसो गुन्दा बियो पृथिबिखौ डमिनेट खालामग्रा गुन्दा दं बिसोरबो दिराखै हाजार मोजां पलिटिक्स खालाम हाजार मोजां मोजां बाथ्रा बुं लेखा गोरों एमए एमफिल बाय दामाय फैजोब राजनितिया बेबायदि नङा रावबो गोबाव जोरा दिनै मा दिनै बुंदों सोलायनाय नांगौ सोलायनाय माबायदि सोलायनाय जों इच्छा खालामबा दा बिपिएफनि मानसिखौ दोबै दोबै 10 खान 20 खान गारि लानानै जों बेरायफानो जों लाबोनो हायो जों बुंदों र' एक्स बिएटिफोर दोबै दोबै फैदों दिनै मानो दिनै बेबादि मोनसे अबस्थायाव रायजो राजाफ्रा सोलायनायखौ बुंदों थामसा नङा रायजोफोर थामसा नङा बुंदों दिनै क'क्राझारनि मोजां मोजां बिएलटिफोर मा बुंदों आं बिखाजों बिपिएफ खिन्थु आं प्रमिला रानिनो ओइबार आङो हाग्रामा महिलारिनो भट होआ थामसा खोथा नामा थामसा खोथा नङा दोबै दोबै फैदों दिनै सनकसनिफ्राय सदियासिम लानानै हाग्रामा महिलारिखौ दिनै साइसेबो नायनो हाया घोर अपमान खारस्लाबनो हालामोन दाख्लै धेमाजियाव हाबा होनायनि खोथाखौ लानानै मिथिगौ घोर अपमान बिमा माहारिखौ अपमान खालामनायनि अनगायै मा जानो हायो बे मा नोङो रायजो जानो हाबा लायो ना सनाखौ लानो हाबा जायो मानसिया लोगो लोगो काउन्टार होदों नोङो बिमा माहारिखौ बिदि अपमान खालामनो नाङाहाय होननानै जों बुंदों बुरि बुरि मानसिया साहसि मानसिया जोङो सना लानो हाबा लायाखै हाबा लादों रायजो जानो गथ' गथाय फोरोंनो मानो सना नांगौ जोंलाय जाम्बाखाय बेबायदि बुंलाबायनांगौ बेबादि पृथिबियाव दल गैया जाहैदों माबायदि दल थाइसे थाखानि माइरं होग्रा बेबायदि गभर्नमेन्ट मोना नोंसोर नै दाना रावा सानसे जाखो रायजोबा थाइसे केजि माइरं होनाया सानथाम जों बर' मानसिफ्रा जाम्बाखाय नङा होमबा गांसो जाग्राखाय नों होननायखौ हय होनजोबथारनांगौ नामा एथ' गोबाव मा खालामनानै थाखो हाग्रामा महिलारिया 15-20 बोसोर थाइसे केजि माइरं होनो बिजेपि सरकारा दाख्लै जोब्बाय 1 मासानो गैला होमब्लासो थाइसे केजि माइरं होबाय बाप मालाय नरेंद्र मोदिया लेक्सारा मा होनखो दुनिया में कभी ऐसा पार्टी नहीं मिलेगा सिर्फ 1 केजी के लिए 1 चावल के लिए सिर्फ 1 रुपया बाप लेक्सारा जेब में पैसा बच गया ना सोरनि डायलग बेलाय नरेंद्र मोदिनि जाम्बा जाबाय दाना जोंना हाग्रामा महिलायाबो एखे बेखौ आंहाबो होनथारनांसिगोन सालाखौ मा जाखाबायदों नरेंद्र मोदिनि लेक्सारखौ लानानै गावहाबो थाइसे केजिनि माइरं होग्रा आंसो आइफोर आफाबो ओरैसै जाम्बाखाय जोंहा बेनो भट होनांगौ नों मा खालामनानै थाखो एथ' बोसोर प्रमिला रानिया सेन्चुरि मारिनो नागिरदों मालाय 25 बोसोर जाबाय एमएलएआ मालायना स्कुलनि गल्डेन जुबलि खुलियो माबा क्लाबनि नोङो सिलभार जुबलि खुलियो बेना मालाय एमएलएनि सिलभार जुबलि 25 बोसोर जाबाय नालाय बिमा आइफोर आफाफ्रा आं बिमा ओंखायनो होजोबदा बरा जाहैदों गाबख्राव दखालि सरलपारायाव मानसियानो गैया सिथि थाथा ओरैहाय बै मोनथिंजाय मोखाङाव एसे दं मानसिया ओइ दाख्लै बै जमदुवाराव ओरैहाय मोनथिंजाय माबा बोरमा फिसा जाम्पिं होगासिनोसै सियाराव मानसि एसेबो गैया मा खालामनांगौ एकदमबारे बिमा जाहैदों गावहा गाबफ्रामलायथारबाय जों बुंदों येस नंगौ पृथिबियाव बेबायदि बिमा थायो जे बिमाया फिसाखौ गोरों खालामो आरो पृथिबियाव थांना थानो थाखाय शक्ति होयो नङा होमबा जों बिदिखौ बिमा होनो जेरै मादार टेरेसा मोनबायदि नों बिमाया मा खालामदों
नों बिमाया गावनि फिसाखौ गोदोना सेबथेनानै बेवहाय थै लिलिलाला बुथारगासिनो दं ए नों जों बेखौ जों बिमा होनगोन जों बिमा होना बिदिखौ दिनै गावनि न'खौ फाननानै जादों हाग्रामा महिलारिया गावनि सम्पतिखौ फाननानै जादों हाग्रामा महिलारिया मा आरो दिनैबो हाग्रामा महिलारिनि सेर सेर थांनानै बे प्रमिला रानिया दिनै एमपि जानो थांगासिनो दं आरो लेक्सार होदों आं बिमा दा मा जाहैबाय बिमाखाय गावनो होजोबसै जाहैदों बरा लोग लोग एखेबारे दोबै दोबै होजोबसै जाहैदों जोंना प्रमद साराबो होनदों ओंखायनो जोंनाथ' एबार बिफा होनबालाय जोंना खिन्थु बिफासो बिफाखाय मा जाहैसै दाना जोंनाथ' हौवा जाहैबाय नालाय होगोन एखेबारे दोबै दोबै हौवाफ्रा होजोबसै होगोनथाय होगोन खाम्फा सन्दन हाग्रामायाबो दाना बरा होनसै सोरनो इउ ब्रह्मनो नङा होमबा ना मा होननो नागिरदों बेलाय बे आगुवाफोरनि पलिटिक्स जों बेबायदि बिमाखौ बिमा होना रायजोफोर स्पष्ट खोथा बड'लेण्ड नाङा हाग्रामा महिलारिया सिलाय अरनानै गुलि अरनानै समाय लाग्रा मानसि बियो अर दांनानै समाय लाग्रा मानसि आं बड'लेण्ड मोनाबा जिउ गारगोन सोर बेलाय हाग्रामा महिलारि दा बड'लेण्ड जाया लाब गैया बड'लेण्ड आन्दलन खालामनानै बेबायदि मानसिखौ बहा मोनो रायजोफोर आरो बेबायदि मानसिखौ मा ट्रिटमेन्ट खालामगोन दा माबायदि ट्रिटमेन्ट खालामगोन दा बे ट्रिटमेन्टआ फैगौ 23 तारिखआव रायजोफोर मिथिबाय हाग्रामा महिलारिनि हावा गैया दा हाग्रामा महिलारिखौ नायनो हाया नायदावनानै मुजुनानै गावनि खाफालाव जुमुदै गोलैनाय बायदि जादों दा हाग्रामा महिलारिया थांनो हाया दा जेरावखि थाङो बाहाय सुथ्रु बेंनानै थानाय बायदि जाजोब्बाय जेरावबो गावनि मानसियानो हाग्रामानि मानसियानो हाग्रामाखौ बुखियो दायो सरलपारायाव माबाया प्रमिला रानिया गावनि सिमान जाहैबाय दाख्लै लेक्सारा होबाय आं जेननायाथ' जेबो नंला गावबो ना प्रब्लेम जागोन नै दानासो बुंखो गावआ गाव जाहैदों गाव माने हाग्रामा महिलारि निर्घात जेननायखौ सिमान लाबाय प्रमिला रायद'आ जोंनिया मिथिबाय रागा जोंदों थारमाने बे माबानि हाग्रामानि लेक्सारखौ दाख्लै रागा जोंदों माबा एमपि इलेक्सनानो खिबाथु जाहैदों এই যে এই কিবাটো মানে বেশি বাড়া ইম্পর্টেন্ট নয় যাইদों ভাষা রায়लायनायखौथ' मिथिखाया मानसिलाय এই যে আমার কিবা হিরিটো মানে বেশি ইম্পর্টেন্ট আমার ইম্পর্টেন্ট তো কি হল জানে এই যে 2020 যে বিটিসি ইলেকশন হবো না এইটো মানে আসল যুদ্ধ এবার যুদ্ধ नङा नंखाय भाबा थारमाने दाना रागा जोंबाय आबु प्रमिलाया बेखौनो आंना खिबासो होमबालाय आंहा जेनदि नै बोब्राबाय दाना बिमाया जोंनिया आंहा होमबालाय जेननायाव गेलेनांगौ आंबो बारा रागाजोंसो जोंगारगोन नै दानिया बिदि जानानै दं हा नुवाखै होमबा हाग्रामा महिलारिनि लेक्सारखौ थारमाने गावहा जेनखाबाय जाहैदों जेनबाय खिबाथ' बारा इम्पर्टेन्ट नङा खिबा मा खिबाथाय खिबा এই যে আহা 2020 যে মানে বিটিসি ইলেকশন আছে নয় সেইটো মেইন যুদ্ধটো হল এনডিএফবি আর আফসুল হট যুদ্ধ ঠিক আছে जोंबो नायनोसै माबायदि जुद्ध बियो नोङो बाहाय एमपि इलेक्शनाव जेनबायब्ला हमनानै लादो बैग्रि गोमोना खिन्थु एसे बार बारबानो ज्राव ज्राव सिरिजोबो खाथेर गैया ओरैबायदि ज्राव ज्राव सिरिगोन जिपिएफनि मैलाबो थानाय नंला रायजोफोरनिबा साबधान थासै खबरदार आरो बेखौ लानानै दिनै गिदों हाग्रामा महिलारिनि आखि आग्रा थानाय बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों ओइ रायजोफोर साबधान खिन्थु जों हले एबार बिपिएफनि जोंनि थांखिया बिपिएफ बिरोधी नङा आं गले गले बुंबाय थादों मानोना बिपिएफआवबो मोजां मानसि दंलै खिन्थु बिपिएफआव साननो हनो गोरों मोजां मानसि दं दिनै दोबै फैदों जाला बे हाग्रामा महिलारि जाला दोबै फैदों बिएलटिनि मानसिफ्राबो मानोना हाग्रामा महिलारिया बर' जाथिखौ ध्वंस खालामनायनि अनगा जेबो एजेन्डा गैया बेनाव जेबो एजेन्डा गैया दा बे रायजोफोर जों मोनसेल' कुइसन होदों दा ओंखायनो बे जाम्बाबा जों जाम्बा जाफानो हाया बे मुर्खबा जों मुर्ख जाफानो हाया हाग्रामा महिलारिया मोनसेल'सो एन्सार होनांगौ बियो दा मा एन्सार बे एन्सारा जाहैबाय एबसुनि एनडिएफबिनि जयेन्ट एक्सन कमिटिनि इउपिपिएलनि जुदि बड'लेण्ड आन्दलना जुदि नंखायब्ला नों बिएलटि खालामनाय आन्दलना मा आन्दलन
बेखौ एन्सार हो हाग्रामाया दानो बेनि एन्सारखौ हो हाग्रामाया मा आन्दलन मामोन बेयो बे बिएलटिनि आन्दलनाव हाजार हाजार मानसिफ्रा मुंख्लं जाबाय थैबाय बावदों नामा हाग्रामायालाय गले बावनानै मा खालामनो सनितपुरनि बर'फोर मंगलदैनि बर'फोर धेमाजिनि बर'फोर हाजार हाजार मानसिफ्रा न' सावजादों जिनाहारि खालामजादों दानथारजादों गावथारजादों बावदों नामा हाग्रामा महिलारि बावदों बावनानै बावगोनो आरो बिनि दायया एबार नोंनि आथिङाव नोंनि रुवाजों दाननानै लाबाय बिनि अनगा जेबो गैया गासिबो बर' मानसिफ्रा दिनै बिपिएफनियाव बर होनाय नङा आरो बिनि फोरमाना रोखानिफ्राय रोखा दिनै जाबोबाय थादों संकसनिफ्राय सदियासिम जोंनि आइ आफा दोबै दोबै पृथिबियाव थानाय बर'फ्रा दिनै बुंदों सोलायनाय लाबोनांसिगोन सिखिरायाव रावबो गेलेया रबिराम नार्जारिबो जासिबाय बेसारा खुलुमसनबाय आंनाव फैसा गैया थाखाबो गैया आं गेलेनो देरहाखाया रबिराम नार्जारि बेसारा सैथोखौनो बुंदों चन्दननो जासिबाय चन्दना होनबाय आंहाथ' आगोलावबो जेनखानाय आं बोरै देरहानांगौ आं देरहाया आरो बेबो थार्ड नाम्बारावसो आंजों जानाय नङा सार गेलेया चन्दना थिग আছে बिश्वजित दैमारिनो जासिबाय हां हां एखेबारे माबा फाग्लाथां सियाथां जालागासिनो दं बिहा थै गहां गहां मोखाङा मा जाद्लाबायगासिनो दं दामानि गरमानो हाला बिश्वजितआ बेबो जाबाय आं गेलेया बले आंहाथ' फिखां मानो गेलेनो गेलेया आब' प्रमिलानो जासिबाय जोंहा होनबाय बेबो आंहाथ' बुरिबाय बोरै जानांगौ आंजों जानाय नङा आंहा खारफानो हाया बारफानो हाया जानाय नङा आंहा बुरिबाय बैसो जाबाय आंहा नांला थिग আছে गेलेया रागा जोंबाय दाना हाग्रामाया माबा रायलायनानै फाइनाल खालामाबा हले आं मिथिनाय नंला थमब्लेट बारनबोनानै बे बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङाव गय दखानाव गय साखाम दाफैबाय मोखाङा ओरै गोलोमदैसै गिलायलांबाय नै साहा दखानदारा माबाया गय दखानदारा मा जाखो हाग्रामा महिलारि सारा ओरैसै सोंजाबाबो सोंबायसो जाबायना बिराद जारला दाना थांफिनबाय सिरि मिटिं सिङाव रावबो रायलायनाय जेबो जायाखिसै रावबो गेलेनो होना दाना खुगाया एसे बाराना चन्दना थब्लं जाबाय जाहैबाय माथो खालामबावनो सार माथो रावबो गेलेनोखौनो होना बे खेबसेखौ सारानो गेलेदो नामा ओरैसो बेबो दाना बिसं बासं मा खालामनो थांखोमोन दों बल गेलेनो थांनाय बायदि थांबाय खाथियाव फाग्लाथां सियाथां दाना हमथाहैबाय बोरैबा एसे हमथानानै थाङाखै बे खुलुमसंलायबाय नङालै सार रावबो गेलेया होननायखौसो नोंखौ होनदां ओरैसै खोन्थाहरजोब्बाय गावसिनि मानसिफ्रा खिथाहरजोब्बाय मिनिथावबाराथ' मा बायोसो आंथ' दा फनखौनो हमनो गावसिनि माबा खाहानि नांलायनाय खमलायनाय फैसानि दावराव माबा राव खोन्थाला हरगासिनो आच्छा दे अरजाया खिथानायाबो गाज्रि नङा दाना नायहाबनानै बुंबाय जाहैदों जे साला आं एमपि जायोबा नों बिटिसिनि सिगानो ओरै चन्दनखौ रायनाया दाना गैया ओइ आं रावखौबो मिथिया ओरैसै हाग्रामाया दाना लास्टआव प्रमिला बायद'आ बेखौनो दुखु मोनदों थारमाने मा खोथा होनदों मिथिगौ नोंसोर रावबो गेलेयाबा आं सायख'नोसै हाग्रामाया दे आब' प्रमिलाया मन्थ्रिखा जेनबाबो जेबो नङा आं दं ओरैसै फाग्ला सासे मन्थ्रिखौ बिदि होनजायो रागा जोंबाय बे जेननायावसो गेलेनांगौ आंहा सिखारबाय बुरैया आं गैयाहाय बिदिबा ओरै दुखुजों दाहाजों बेनिफ्राय दा नै बेबायदिखौ मोनसे अबस्था बेसारा बहा मा रायनो बहा मा मिटिं खालामनो मानसियानो ओंखारा दाख्लै जोंनि बे मागुरमारियाव सुखानजरा ओरैथिंजाय थांनानै अफिस खुलिहैबाय बबे फाग्ला मागुरमारियाव अफिस खुलिनाया बबे बै नोङो सामथिं खेलानि मानसिखौ लाबोनानै बेवहाय अफिस खुलिफैजानांगौ सोर थानांगौ बेहाय थाला बन्द अफिस खुलिखांनाय लोगो लोगो थाला बन्द मानसिया जेबो सोर अफिस खुलिनांगौ बे सामथिं खेलाना बोरै फैबाय थानांगौ दा बिदि जाबाय दुखुनांथाव बाथ्रा बे रायजोफोर नोंथांमोना नंगौना नङा दा सालिजारि खालामनानै नायदो इलेक्सनाव एबसुफ्रा उमुखखौ बखिखायो हाग्रामाया एबसुखौ बखिखायो बिदि नङा रायजोफोर दायो साननानै नाय हाग्रामाया मा खारनाव भट बिफैगोन मा इस्यु दं दा मा इस्यु दं आमी हुबिदाबादी पार्टी फाग्ला जाबाय जाय सासे नेता जातीयबादी नेता सासे नेताया बुंबाय दाख्लै आमी हुबिदाबादी पार्टी मा होननाय जायो असमियानि बिदिया मा होननाय जायो जने पैसा टका लय पेले आमार सहाय करिब
대개도 감히 호하이거림 민자매 팠자 너가 자치 동나 그야 하후 동나 그야 스쿨 콜레지 동나 그야 마 먹는고 그야 하라이 꼬르베나 सोरबा फाग्ला फैसा होबानो बेजों थांगोन बिदि होनजायो रागा जोंहा लाजिनानै थाजोबा मोखां गिदिरजोबबाय बिसिना नेताफ्रा मा बुंब्र'योब्रा बेलाय ओरैसै बेबायदि सुबिदाबादि पार्टिनो दा बेबायदि होननानै भट बिफैनांगौबा सोर होनांगौ आरो मा गाबख्राव होनथारबाय जोंना आबु प्रमिलाया आं बिमा आङो दिल्लीयाव दख'ना गाननानै जोंनि कालसारखौ देखायहैगोन आदा फाग्लासो रावानो दख'ना गानबाल' कालसार देखायनाय जायो ना मा गामसा गानबा जाना जाया होमबालाय दा बेनो इसु दा गामि फैनानै जेबो खोथा बुंनो लेक्सार होनो जेबो गैला एकमात्र दा मोनसेल' दंसै बिसिना लेक्सारा सेल्फ हेल्प ग्रुप आरो ओरैबादि अपमान दे बियो घोर अपमान हाबा लानायाव जेरै आइजोफोरखौ बरनाम खालामदों खेबथाम खेबब्रै हाबा लानाया हाग्रामाया आरो बे रोखोमनि खालामदों सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनि ग्रुप बानायबाय मिसा मिसि फैसा हरगोन होनबाय एकाउन्ट खुलि होबाय समाय खिराबो लाहोलायो बे गाम्बारि बिलाव समाय खिरा लाहोबाय दाखालै बिसिडिसिआव लेंहरबाय फैसा हरगोन एकदम ममबाति सावलायलायबाय ओरै अराव दांलायलायनांगौ हिनजावफोरखौ लाबोजोबबाय बे बिमाखौ सासे फरायग्रा थायो बिसिना मालाय आं जेरै नायनांगौ आं मुस्लिम उमुगा दिनैनिफ्राय समायखिरा लायो दिनैनिफ्राय लायो बिदि आरो रावनिबो थाखा फैसा लाया रावनिबो बुंनायाव गेलेमा आङो गावनि बिबेक बरखौ होगोन बिराद मोजां समायखिराथ' दाना जोबनायाव लेक्सारा होबाय बिसिडिसिनि चेयारमेना समायखिराथ' लाबाय भगबानाथ' खोनाहैबाय रायजोफोर गथिखे बहरा बिपिएफनो होदो आयै इसे मोजां मा समायखिरा लागोन बिपिएफनो हरा होदो आयौ आरो मा जाबाय जोबथारनायाव नैबे मास जोबबानो नोंसोरनो 10,000 सोहरसिगोन बबेहाय नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपआव साबधान रायजोफोर खिन्थु सोरबा सेल्फ हेल्पनि ग्रुपआ बेबायदि थाखा फैसा बिपिएफजों लालसा खालामजादोंबा दिनैनिफ्रायनो थाल लागार जोंनि थांखिया सेल्फ हेल्प नङा जोंनि थांखिया बर' रायजो जोंनि बर' समाज बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीजों मिलायनानै रायजो जानायनिसो जोंनि थांखि फैसानि नङा रायजोफोर साबधान दा बे थगायजानायखौ जों खालामबावनो नांलिया थारमाने मानोना रायजोफोर आं गोलाव बुंलिया बिसिना दा राननायावनो राननाय दाखालि बे कसुगावनि मावजि गामियाव लेक्सारा होगासिनो दं आङो खाथियाव फाग्ला थांसिया दा मुलि फाननाय बायदि माइक लानानै मिटिं खालामफैबाय बिसोरबो मुलि फानग्राथां माथांसिना दा बे गसाइनि सिनायाव सारा लेक्सार होगासिनो दं माब्लाबानोसो बे खाथियाव गसाइनि सिना हाइ स्कुलाव बिसिना मुलि फाननाया जालायबाय मानसियानो गैया दादा साथाम साब्रै मा जानांगौ बिदिजोंलाय बे जोंनिया मा जाहैबाय मावजि गामियाव माबा सिखा खंखाइ रानबाय निमथाव बारथावा जोंनि मिटिं जागासिनो दं दाना बुद्धिया गोसोखांबाय माथो रानबावनोसोब्रा जालाय ओइ लायदोलै बे बिसिडिसिआव मा दं जाबायगोन आरो लाबोजोब्बाय बिसिडिसिआव आलु 1.5 बस्थासो दङ ओमफ्राय 6-7थासो सिखा खंखाइ आरो बेनिफ्राय मा दं प्लास्टिक बे माइ रानग्राया बे रानबाय दाना मानसिफ्राथ' गैया मा खालामलायखो जोंनि मिटिं फैग्राखौ ओइ आनै फैखादो लांफाखादो हाल्ला बिराद दिगदार जाबाय बे दाख्लै लांनो मोनाखै लांफैखादो बुजायसिमजाय बेसाराफोर लामायाव बेंखारथारबायबा थांबाय थांनानै दाना रानबाय मा रानखो माइग'आ मोजां जाबाय खायफा बे सिगाङाव मोननाया सिखा खंखाइ मोननाया 12-13 खानसो मोनबाय गोदान बे माबा प्लास्टिक खाथबलायनाय दे अरजाला दाना आलु जोलै फाग्ला नोङो गाजा गेरजोबा एसे थाइफा बेखौ रानबाय रुमाल लांदों प्लास्टिकआव गथा सोना हरबाय माबाफा खेरखाफा अरजाला आलु जोलै राननाया अरजाला आलुखौ राननायखौथ' गाज्रि मोना आलु जोलै राननायखौ मानो गाज्रि मोननो आलु जोलैखौ आलु गायनाय समाव रानजाया होमबा दा बे फाग्ला अखाथां बांखाथां नोङो हाब्रु दैब्राव आलु गायो आलुआ रानबाय आच्छा अरजाला बेबो दे अरजाला दे फैबाय इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय मा प्लास्टिक राननाय प्लास्टिक नोंसोर आसरित मोननो हागौ सोंहरदो बे मावजिगावआव
प्लास्टिकआ मारै रानदों प्लास्टिकआथ' गांब्रै गांबासोल' बे प्लास्टिकखौ दाना मा खालामबाय साथामजों गांसे साथामजों गांसे हा बबे फाग्लायाव साथामजों गांसे रानजानांगौ सोर बाहायजेनगोन गावजों गाव दाना दावराव बबेयाव राननानै न'आव थांनो लाइन लाइन दोबै दोबै जोंनि मिथिं फैजोबबाय दाना सिगाङाव जिराय फैजोबबाय सिखा खंखाइ माबा आलु जोलै माबा माबि लाना फैजोबबाय मिनिनोबो ओंखारबाय आङो खिथा फैजोबबाय बेसाराबो नै सार माबा आलु जोलै गायनांगौना जानांगौ ओरै प्लास्टिकआ जोंना गांथामजों माबा साथामजों गांसे मा खालामनांगौथाय ओरैसै आं बुंबाय नोंसोरो होमबालाय फाला फाला रानदो आयंमोन होनबाय आं बुरिबाय था नालाय सानसेखालि आयंआ लामबा माइया नोंस्रा थाथ'लायबाय अखानायै नोंस्रा लांदोलाय ओरै बिदि खालामनांगौ जाहैदों दा बेबायदि जाम्बा राजनितिखौ मानो खालामबावदों दानि जुगावलाय नोंसिनि नरेन्द्र मदिया माथो डिजिटेल इन्डिया स्मार्ट इन्डिया स्किल इन्डिया माबा माबि इन्डिया होनो दाना साथामजों गांसे प्लास्टिकआ बाप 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 दा बिनो राजनिति रायजोफोर लासिं सिं लाजिनोबो रोंला बेबादिजों बोरै जानो ओंखायनो मिनिनायनि खोथा नङा रायजोफोर एबार हले साबधान जों गले गले बुंबाय थादों रायजोफोर दुनिया दिनै परिबर्तनखौ दिनै लुगैदों सारा पृथिबियाव थानाय बर' रायजो राजाफ्रा दिनै हाग्रामाया जे धंस खालामनो थांगासिनो दं बिटिसिखौ बर' जाथिल' नङा बर' जातिजों लोगोसे साखाथियाव थानाय आदिबासि नोङो गुबुन गुबुन राजबंसि बे जाति माहारिफोरनि गेजेराव मोनसे सृष्टि गन्दगल मोनसे सृष्टि बे सृष्टिखौ हाग्रामा महिलारिया दिनै खालामगासिनो दं साबधान रायजोफोर ओंखायनो जों एबार बुंदों ओइबारनि जे इलेक्सन बे इलेक्सना जोंनि इउजि ब्रह्मआ जे ट्रेक्टर छबिखौ मोनबाय बे मोनखांनायनि उनाव बड'लेण्ड जेंनाखौ बोस्रांनांगौनि थाखाय आरो बिभिन्न जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय ओइबार नोंथांमोना इउजि ब्रह्मनि मुङाव बयबो ट्रेक्टरनि छबियाव होनानै देरहाहोनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोबगोन होनना बयबो गथ'थ' लोमजादों खर' सादों बैसागुआव माबानानै जौ लोंनानै आरिनानै थांनो हाया होनबा जानाय नङा खिन्थु खबरदारखा जोंना बैसागुआ मोननै मा राव जालायखो दाना बैसागुआ मोननै देग्लाय बैसागु खालि खेबसे बैसागु आरो इलेक्सन देरहानानै मोनसे बैसागु मोननै रायजोफोर खुनु खोथा गैया दा गले गले बुंला गोबां बाथ्रा दं बे आदुवा जाम्बा फाग्लानि बे नोङो रोनावलाबायनाय बाथ्राफोरखौ खोनासंनांगौ खोथा गैया जोंनि थांखिया बिराद मोनसे स्टेट फरवार्ड आरो जायखौ लानानै बर' हारि दानो थाखाय जोङो बुंदों बड'लेण्ड बे साथ्रआव नोंथांमोना ट्रेक्टरनि छबियाव बर होनानै देरहाहोगोन बेखौनो जोबथानायाव खावलायबावनानै बयनिसिमबो बैसागुनि खुलुमबाय आरो गाव गावनि न'खर गाव गावनि गथ' गथायखौ सुख शान्ति लानानै रायजो जानो हाथों बेखौनो इसोरनाव आरज गाबनानै आंनि बुंनायखौ